एलायन्स लुबैनायनि खोथा गैया जोङो BPF हान्जा हिसाबै आगोलनिफ्रायनो सावरायबाय थादों जे एबार इलेक्सनखौ जोङो BPFआ रावजोंबो एलायन्स खालामाबालानो हारसिं गेलेगोन होननानै डिसिसन लाखानाय दं बे हिसाबै जों बुंदों दा जेनेबा सोरबा कंग्रेस हक बा BJP हक बा UDF हक बा जिखुनु पार्टी हयथ' मिडियानि आगोलाव बुंदों बा सोरनिबा सिगाङाव बुंदों जोङो एलायन्सआव लाफागोन बा लाफाया सोरबा लाफागोन होनदों सोरबा लाफाया होनदों बा बेफोर मिडियायावसो बुंनाय खोथा खिन्थु फर्मेलि जोंनि BPF हान्जानिसिम खुनु दलनिफ्राय बेबादि इनभाइटेसन फर्मेल इनभाइटेसन गैया ओरैनो मिडियायाव बुंनो हागौ सोरबाया बुंनो हागौ सोरबा लिडारफ्रा सोरबा कर्मीफ्रा बुंनो हागौ बेफोर आलादा खोथा खिन्थु खोथाया बेनो जोंनाव फर्मेल जेबो इनभाइटेसन गैया रावबो दलनिफ्राय आरो जोंहा डिसिसन लाखानाय दङ जे BPFआ हारसिङै एबार MP 2024नि MP इलेक्सनखौ हारसिङै गेलेगोन दरं उदालगुरियावबो हारसिङै गेलेगोन क'क्राझार लकसभायावबो हारसिङै गेलेगोन आरो जोङो मोननैबो लकसभायाव देरहानाया 100% सियर आरो दिनैनि जिथु जयनिं भैरबकुन्द ब्लक कमिटि BPF दलनि दैदेननायाव जिथु जयनिं सेरेमनि माने बेवहाय 2700 प्लास जयनिं जागासिनो दं आरो मोनसे गोजोनथाव खौराङा जाहैबाय चिरां जिल्लानि BJPनि जेनेरेल सेक्रेटारि फैदों जोंनि दलाव हाबदों आरोबाव सासे इयथनि सेक्रेटारि जोंनि दलाव दिनै जगदान जादों चिरां डिस्ट्रिक्ट BJPनि जेनेरेल सेक्रेटारियाव हाबबाय आरो इयथनि सेक्रेटारि सासे हाबदों जोंनाव फैगौ बिसायख'थिनि हाद्रिया माब्लानिफ्राय खुफुङो फैगौ बिसायख'थिनि जिथु फैगौ बिसायख'थिनि माबे हाद्रिया माब्लानिफ्राय खुफुङो नोंथांमोननि दोलोनिफ्राय जोंनालाय हाद्रिया गुफुंखानानै दंखायो दानिफ्रायनो दा हाद्रिया जोंना गोबावखासै सार नोंथाङा मोनसे खोथा बुंदोंमोन बावैसो थांनाय मास मोनथाम सिगां नोंथाङा हेलिकप्टारजों केम्पिं खालामगोन होनदोंमोन नोंथाङा थारैनो केम्पिं खालामगोन हेलिकप्टारजों केम्पिं खालामगोनथ' सम जायाखै हेलिकप्टारा रायज्लायखाबाय होन्दों आङो ड्राइभारफोरजों सार बेजों लोगोसे जों नुनो मोनदों चिराङावहाय गोबां नोंथांमोननि BPF दलनिफ्राय लोब जइन जादोंना जों खोनानो मोनदों बे बाथ्राखौ सार मा बुंनो सानो आं बेफोरखौ जेबो मिथिया BPFनिफ्राय दिनैनि दिनाव ना कंग्रेसआव थांदों ना BJPआव थांदों ना UPPआव थांदों बेनो जेबो प्रमान गैया सोरबा गाव गावनि मानसिखौ लानानै सोदलाबायनो हागौ खिन्थु BPFनिफ्राय दा रावबो दल नागारा BPFआव जयनिंसो जागासिनो दं BPFआ सरकार गैया खिन्थु सरकार गैयाब्लाबो दिनै सरकार सालायग्रा हान्जानिफ्राय दिनै मानो हान्जा दिनै UPPL बा BJPजों मानो हाबलाबाय थादों खार'ना जाहैबाय बेनो प्रमद बर'आ रावखौबो सिनाया गाव हारसिंखौल' सिनायो रावखौबो नायनो रोङाखै बियो खोथा बुंनाय बायदि खामानि मावनो रोङाखै बिनि थाखाय दिनै गोबां BJP कर्मीफ्रा प्रमदखौ गाज्रि मोननानै BJP दलखौ गारनो बाध्य जादों बियो नायनो रोंनांगोन जिहेतु एखेलगे सरकार BTC ओनसोलाव थानाय BJP कर्मी वार्कारफोरखौ प्रमद बर'आ गुरुत्व होआखै जेबो मावना होआखै सार नोंथाङा नोंथांनि पावारखौहाय माने मेनटेन खालामना लाखिदों नोंथाङा माने रावनिबो सिङाव थानो नाजाया आरो नोंथांनि पावारखौ पावारलेस देखायनो नागिरा बेनि बेलायाव सार मा बुंनो सानो आंनाव पावार दं गैया पावारलेस ना दङ ना गैया बेफोरखौ रायजोआसो मिथिगौ आं बुंना लानाय जेबो लाब गैया मथथे जोंहा BTCखौ बासायनांगौ गासिबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै जों खामानि मावनो ओंखारदों BPFआ बे हिसाबै जों मावलांबाय थागोन फैगोन 25आव जिथु सरकार दानाय बे बेसेबां खाथांगोन बे उननि खोथा MP इलेक्सनखौ बारनो होगोन MP इलेक्सनखौ जों देरहाग्रोनांगौ देरहाखांनायनि उनाव जोंना जाहैबाय सानै देरहालांबा दिल्लीयाव सासे केबिनेट मन्थ्रि लागोन जोङो दे थेंक इउ UPPL दानि गभर्नमेन्ट सालायबाय थानाय बा UPPL राजनिति हान्जा हिसाबै बिथांमोना जे फैलर बिथांमोननि बुंनायनि गेजेरजोंनो बेरखांदों आरो दिनै जिथु मोनसे जयनिं प्रग्राम जोंहा भैरबकुन्द ब्लकनि दैदेननायाव जानो थांगासिनो दङ जोंनाव दासिमहालागै माने 2500 जयनिं जानो थांगासिनो दङ 2500 जोंनि गेजेराव जयनिं जानो थांगासिनो दङ दा नंखायनो दिनै बिथांमोना बिराद बागदावदों मानोना दिनैनि बे जयनिं प्रग्रामा जोंना बिराद मोजां आरो दिनै बे BTCनि मोनफ्रोमबो जायगायाव अकल बेहायल' नङा जेरैबायदि जयनिं जादों
जोंखौ BPF खौ रायजो राजाफ्रा अनसायदों होननानै जों बेहायनो माने मोनथिनो हायो आरो दानि जिथु माने UPPL गभर्नमेन्ट जायफोर BTC नि EMफोर बिथांमोना गोदाव सोराव गावसिनि खामानिखौ मावनो गारनानै BPF नि सायावसो बिथांमोना बाथ्रा बुंबाय थादों बिथांमोना जि बाथ्रा होदोंमोन रायजोनि गेजेराव जि खोथा होदोंमोन दिनै मोनसेबो बिथांमोना मावफुंनो हायाखै नंखायनो बिथांमोना मावफुंनो हायैनि थाखाय दिनै रायजो राजाफ्रा मोनसे बिथांमोननि सायाव फोथायनाय गैला बिसास गैला जायनि थाखाय दिनै BPF खौ मोजां मोननानै लोब लोब दिनै जयनिं जानो थाखाय बिथांमोना दिनै बेहाय फैदों आरो नंखायनो दिनै जोङो BPF मोनसे राजनिति हान्जा हिसाबै जोंहा दिनै सरकार गैया जों जेबो बुंनो हाया आरो जेबो फेसिलिटि होनो हाया खिन्थु दिनै फैबाय थानाय दिनाव जोंहा 17 बोसोराव मानगोनां हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव जिबायदि BTC ओनसोलखौ उन्नयन खालामबाय जि रोखोमै BTC खौ जौगाहोबाय बिनि सायाव रायजो राजाफ्रा बिसास मोनसे आरो फोथायनाय दङ नंखायनो दिनै थांनाय बारनि जिथु रिजाल्टआवबो जोंहा BPF हिसाबै जों जेनखायाखै जों 17था सिट मोनखादों आरो एबारथ' जोङो खमसेबो 30निबो बारा जों सिट मोनगोन दिनैनि रायजो राजाफोरनि जिथु माने जोंनि सायाव फोथायनाय आरो बिसास लानाय जेरैबायदि लोब लोब फैदों बेनो मोनसे फोरमान आरो नङा जोंहाथ' दिनै एलायन्सनि बाथ्रा गैया जों BTC नि फिसा मोनसे राजनिति दल हान्जा हिसाबै जों BTC नि रायजो राजाफ्रा जोंखौ फोथायो जायनि बेलायाव जोंहा फोथायनाय दं जोंहा जोंनि सायाव कनफिडेन्स दं फैबाय थानाय दिनाव जों रावखौबो लोगो लायालासिनो गाव हारसिङै इलेक्सन गेलेनानै जेसांखिनि जोंनो नाम्बार्स नांगौ बेखिनिखौ जों मोनगोन आरो जोंहा क'क्राझार आरो दरं आरो उदालगुरि लकसभा समस्तियाव जों मोननै जिथु जों सिटआव जों माने केन्डिडेट होनो थांगासिनो दं आरो बे जेरैबायदि रायजो राजाफोरनि सापर्ट जेरैबायदि रायजो राजाफोरनि मदद मोनबाय थादों जों देरहागोना निश्चित आरो नंखायनो दिनै जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंबाय थादों जोंनि BPF राजनिति हान्जानि मोनसे सिद्धान्त बियो जों रावजोंबो एलायन्सआव फैया जों BPF आ गावनि सिम्बलावनो गेलेयो जोंहाथ' एलायन्सनि बाथ्रा गैया जों रावजोंबो जोंखौ जेबो खहाबो खालामनो हाया आरो जों रावजोंबो लोगो जाया मानोना जों गोजानो जों देरहानो हानाय जोंनाव खेमथा दङ आरो जायनि बेलायाव जों दिनै नोंथांमोनाथ' दिनै 2500 जिथु जोंनाव जयनिं जानो थांगासिनो दं बेनोथ' फोरमान ना अखल जोंनि बे भैरबखुन्द ब्लकआवल' नङा गुबुन ब्लकफोरावबो जेरैबायदि जयनिं जानांगौ बेबायदि जागासिनो दङ दिनै नोंथांमोना साननानै नोंथांमोना नायनानै सरकारा सोरनि UPPL नि BTC आव स्टेटआव जोंहा BJP सालायगासिनो दं सेन्ट्रेलाव BJP सालायगासिनो दं अब्लाबो जे दिनै मानो BTC आव थानाय माखासे BJP आरो UPPL नि दैदेनगिरि कर्मिफ्रा बिथांमोननि सायाव मानो बिसास गैया थारमाने बिथांमोननि लिडारशिपआव थानो मानो गोसो गैया थारमाने बिथांमोना BTC खौ उन्नयननि नामाव जेरैबायदि दुर्निति खालायदों उन्नयननि नामाव बिथांमोना जिबायदि जाख्ल'दों बिथांमोननि जिथु जाख्ल'नाय बिथांमोननि जिथु लुथिनायखौ नुनानै दिनै बिथांमोननि कर्मि बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा दिनै फोथायाखै ओंखायनो बिथांमोननि चेयारमेन मेम्बार फारसेनिफ्राय सोरबा आफादगिरि सोरबा डिस्ट्रिक्टनि बिबानगिरिफ्रा दिनै जोंनि BPF माने राजनिति हान्जायाव जयनिं जाबाय थादों आरो बेनोथ' फोरमान ना जोंहा BTC नि दानि बर्तमान चिफ प्रमद बर बिथाङा मा नोजोरजों नायनानै सान्थिनि खोथा बुंदों जों बुंनो हाया खिन्थु दिनै NDP जों सुक्ति जादों जों बयबो मिथिगौ सुक्तिया मानो जायो जेरै सान्थि सुक्ति होननानै बुंदों सान्थि सुक्ति जानानै जोंनि BTC ओनसोलखौ जौगानायनि खोथा होदोंमोन आरो मावनांगौमोन नाथाय बिथांमोना बेबो फैलर आरो दिनै जाय सुक्तिगारि रन्जन दैमारि बिथाङाबो दिनै जेलाव दं आरो बिथांजों लोगोसे माखासे माने गोबां माने दावहारु लोगोफ्रा दिनै जेलाव दङ आरो जेरैबायदि NDP सेंग्राफ्रा जितु मोननांगौमोन 4 लाख करै दिनै होदों बिथांमोना दिनै जास्ट मोनसे दलिल पेपार बायदि जोंनो मोनसे माने ड्राफ्ट बायदिल'सो होना दोनदों रावबो NDP सेंग्राफ्रा 4 लाख थाखा मोनाखै बिथांमोना मोनदों होनबाय थादों जोंथ' बुंनो हायो दाथि बुंथों प्रमद बर' बिथाङा बुंथों गबिन्द बसुमतारिया बुंथों दिनै सुक्ति जानाया 4 बोसोर जाबाय दिनै रावबो सेंग्राफ्रा NDP नि सेंग्राफ्रा 4 लाख करै रावबो मोनाखै सोरबा बुंनो हागोन नामा बुंथों सोरबा दिनै रावबो दिनै थाइसेबो थाखा NDP नि सेंग्राफ्रा 4 लाख थाखाखौ मोनाखै खिन्थु साफ्रोमबो NDP नि नामाव बिथांमोना बुंदों 4 लाख करै दिनै फिक्स डिप'जिट खालामना दोनदों होनदों दिनै 4 बोसोर जाबाय सुक्ति जानाया NDP नि सेंग्राफोरखौ दिनै 4 लाख करै मा थाइसेबो थाखा बिथांमोना होनो हायाखै थांना थानायनि राहा लामा बिथांमोना होनो हायाखै खिन्थु दिनै बिथांमोना गुबुन एजेन्डा लानानै दिनै खामानि मावबाय थादों दिनै बिथांमोना NDP नि नांनाय जिहेतु सेक्रिफाइस 36 बोसोर नांनानै फैनायखौ दिनै NDP खौ सनमान होआखै बिथांमोना जोंनि NDP माखासे सेंग्राफ्रा हाजिरा मावलाबायनानै जानाय दङ दिल्ली मुम्बाइआव खारनानै दङ बिथांमोननि गथ' गथाय हिन्जावफ्रा दिनै लोमजानानै दिनै बेमार आजार जाबाय बिथांमोना दिनै ट्रिटमेन्ट लानो हायाखै दा दिनै माखासे NDP नि नामाव बुङै सुक्ति माने गोरोबथानि खोथा बुङै बिथांमोना दिनै माबानो दामि गारि बायदों दामि लाक्जारियास लाइफ बिथांमोना दिनै गावनि जिबनखौ खुंनो हाबाय थादों नंखायनो दिनै बुंदों बे सुक्तिजों बेसेबां लाब जादों जायाखै रायजो राजाफ्रा बुजिदों आरो बिथांमोना 80% 60% सुक्तिया दिनै जाबाय होननानै बुंदों बहा जादों
जाबाथ' रायजो राजाखौ बिथांमोना मा खालामनो हानांगौमोन ना गोजोन होनो हानांगौमोन दानि जिथु बिटिसि सरकारनि बेबस्था 6 सिडिउलनि सिङाव जिथु खेमथा होदों डिपार्टमेन्ट जिथु 40टा डिपार्टमेन्ट होनाय माखासे ट्रेन्सफार साबजेक्ट होखानायखौ दिनै बिथांमोना सलायनो हायैनि थाखाय माखासे डिसिनो हेन्डअभार खालामनानै दिनै बिथांमोना बाबुगिरि खालायगासिनो दङ स्किम होनो हायाखै बिथांमोना दिनै गोबां स्किमा दिनै फैल' जानानै थांनाय थादों खामानि मावनो हायाखै दोंफ्रोमबो बिथांमोना लामा मावगोन होननानै बुंदोंमोन साख्रि होगोन होनना बुंदोंमोन मोनसेबो जाफुङाखै दा नंखायनो लाजिनानै बिथांमोना दिनै बेहाय जिहेतु भैरबखुन्ड नैबे सान्तिपुर गेलेग्रा फोथाराव जे जयनिं प्रग्रामखौ नुनानै बिटिसिनि डिपुटि चिफ बर्तमान बे उदालगुरि समस्तिनि एमएलए गबिन्द बसुमतारी बिथाङा दिनै आसुनि गैयैखौनो आसुनि लानानै दिनै कम्बल रानलाबाय थादों दिनैसो मोनबाय नामा बिथाङा माने दिनैसो मोनबाय ना PMAY न'नि दिनै बिथांमोना बेनिफिसियारिफोरखौ माने सेलेक्ट खालायनायनि खोथा अरुण'दय आसुनिनि स्किम राननायनि खोथा बेफोरनि बिथांमोननि मोनफा मोनफा फैलर नंखायनो जों खोनानो मोन्दों बिथांमोना हाजारखि होबथादों मानो होबथादों जानांगौ खिन्थु दिनै रायजो राजाखौथ' होबथानो हाया रायजो राजाफ्रा दिनै बिथांमोननि सायाव 20,000 फोथायनाय गैला नंखायनो जेरैबायदि लोब लोब फैनानै दिनै जोंनि बे जयनिं प्रग्रामाव फैदों आरो सार आं मोनसे सोंथि खालामबावो सार ससियेल मिडियायाव